दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे जारिमिनारि जे 52थि जे गायसननाय सान, दा बे सानखौ लोब्बा लाखिनानै जोंनि जितिदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा खुंग्रिं दालाइसा एबसुनि मददजों नैबे खुंग्रिं दालाइसा एबसुनि सिङाव थानाय आर'नाइ बाजारनि जे लांगोना फोथार, बे लांगोना फोथाराव जोङो जे दुलाराय बर' फरायसा आफादनि जे 52थि गायसननाय सान, बे सानखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारिजों जोङो दिनै खुंफुंनो थाखाय जोङो बाहाय साखाफारा जादों बा खुंफुंगासिनो दङ। दा दिनैहाय जोङो बे हाबाफारियाव जे फुंबिलिनि हाबाफारि, बेखौ जोङो बे समाव आफादनि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय, बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय, बे हाबाफारिखौ जोङो बे समाव मावफुंबाय। आरो बे जोबनाय लोगो लोगोनो जोंहा जे साइकेलजों हानजा सुरनाय, दा बे हाबाफारिखौ जोङो लागोन। आरो बे साइकेल हानजा सुरखांनायनि उनाव जोङो मोनसे बे ओनसोलनि गासै रायजो राजा, फरायसा दिथागिरिफोरखौ लानानै जोङो मोनसे गेवलां सावरायनाय हाबाफारि जोङो दिनै बाहाय लानो थांगासिनो दङ। आरो जोङो दिनै मोनसे गोजोनथाव बाथ्रा, जे जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि बे गोथार सान बा दिनैनि बे 15 फेब्रुवारि, बेवहाय जोङो थांनाय 1967 मायथाइनि दिनैनि बे गोथार सानावनो दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम मोनदोंमोन। आरो बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ बै समनि जोंनि बर'फोरनि माखासे कलेजाव फरायनाय गोरों सेंग्रा बिथांमोनहा आरो बै समनि फरायसा बिथांमोनहा जे हारिनि माखासे खैदां खैफोदखौ नुनानै, हारिनि बेबादि अलखद थासारिखौ नोजोर बोनानै बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ गिबियाव 1967 मायथाइनि दिनै बे 15 फेब्रुवारियाव क'क्राझारनि बे ट्राइबेल हाउसआव बे बर' फरायसा आफादखौ जोनोम होदोंमोन। आरो जोनोम जानायनि उननिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफादा थाद'नाय गैयाजासे हारिखौ गेरेमसा माहारि दानांगौनि थाखाय खामानि मावबोगासिनो दङ। आरो बै समाव जे दुलाराय बर' फरायसा आफादा जे मोनसे हारिनि जे गुबुन जाथिनि नासयनाय, गुबुन जाथिनि नाख्रेबनाय, गुबुन जाथिनि जे मोनसे बेबायदि बर' हारिखौ फोजोबनो बेबायदि खायदा कौसल खालामनायखौ लानानै जे दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबोबाय थादों। बिनि गेजेरजोंनो जे दुलाराय बर' फरायसा आफादा फैयै फैनानै बेबायदिनो हारिनि गोबां बिथिङाव खामानि मावनानै बेबायदिनो बर' हारिखौ दिनैनि बे थासारिसिम लानानै फैदों, बेखौ जोङो बुंनो हायो। आरो बेबायदिनो जेब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानखौ जेब्ला बिथाङा लाजेनदोंमोन, 1986 मायथाइनिफ्राय जेब्ला बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जादोंमोन, बिनि उननिफ्राय 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय जे दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायजों बर'फोरा जे मोनसे आलादा रायजो नांगोन, आरो आलादा रायजो नङाबा बर'फोरा जे थांनानै थानो हानाय नङा, बेखौ नोजोर बोनानै जे बर'फोरनि जे आलादा रायजोनि सोमावसारनाय, बेखौ लाबोजेनदोंमोन। बिनि गेजेरजोंनो सोमावसारै जे 1983 मायथाइयाव जे दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे BSc गोरोबथाखौ खालामनो हादोंमोन। आरो बेबायदियैनो BSc गोरोबथायाबो बर'फोरनि मोनसे थोजासे बेबायदि गांनाय उखैनायखौ सुफुंनो हायैनि थाखाय, आरो बे बर'फोरनि जोंनि मोनसे रैखाथि नङा होननानै बेबायदिनो सोमावसारनायनि गेजेरजों आरो जोङो BSc गोरोबथाखौ जोङो बेबायदि लाबाय थायोबा बर'फोरा बेबायदि रैखाथि मोननाय नङा साननानै, आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेननायावनो आरो बर'नि गुबुन गुबुन माहारिनि मददजों सोमावसारनायनि गेजेरजों 2003 मायथाइयाव जे BLTनि मोनसे BTC गोरोबथा जादों। आरो बाहाय दुलाराय बर' फरायसा आफादा मदद होदों। आरो बे BTC गोरोबथाया जेब्ला 2003 मायथाइनि 10 फेब्रुवारियाव जे BTC गोरोबथा जादों, आरो बे BTC गोरोबथा जाखांनायनि उनाव जे बर'फोरा बे BTC गोरोबथाजोंबो बा BTCआव मोननाय जेखिनि जोंनि पावार एन्ड फांसन, बिनि गेजेरजोंबो आरो जेखिनि डेभेलपमेन्ट, बेजोंबो बर'फोरा जोंनि गांनाय उखैनाय, जोंनि हास्थायनाया जाफुंजोबनाय नङा, बेखौ नोजोर बोनानै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो NDFBनि गासै फेक्सन आरो UBPO सोमावसारनायनि गेजेरजों बेबायदिनो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जे मोनसे बिटिआर गोरोबथा, बेखौ खालामनो हादों। बिनि गेजेरजोंनो दिनै जोंनि माखासे बर'फोरनि जे थांनानै थानायनि जे
जौगाथाय बेखौ दिनै खामानि मावबाय थानायखौ जोङो लांगासिनो दङ आरो दुलाराय बर' फरायसा आफादा बेबायदिनो हारिनि बेबायदि गोबां खैदां खैफोदखौ नोजोर बोनानै सोलोंथाइ बिथिं समाज बिथिं रांखान्थि बिथिं बेफोर गासै बिथिंखौ नोजोर होनानै दिनै बेबायदिनो गोलाव बेबायदि लामा दावबायनायाव दिनै खामानि मावगासिनो दङ आरो इयुनावबो मावलांबाय थागोन दा बेखिनि बाथ्राखौ जोङो बुंथिनो हायो आरोखि।